like, subscribe, नाथाय and listen नोंनि बे खाफालाव all. जेबो नङा। प्ले स्ट'राव गोबां गेमनि एप दंमोन, नाथाय नों आंनि जिउखौसो बासिनानै लाबाय गेलेनो थाखाय। गोसोआव लाखि, दिनै नों आंजों जाबादि गेलेबाय, सानसे जिउआनो नोंजों गेलेगोन बेबादि। अब्लासो नों आंखौ गोसोखांगोन। बेबायदि अबस्थाखौ दिनै आं जा अबस्थायाव दं गोसोआव लाखि। गोसो होनो हायाब्ला गोसो सिफायनो नाङा। खोथा लाखिनो हायाब्ला खोथा होनो नाङा। खाथियाव लाखिनो हायाब्ला गोजानाव नारहरनो नाङा। सोमोन्दो खालामनो हायाब्ला फावथिना खालामनो नाङा रावजोंबो। Thank you for watching.